हेलो लोगोफोर गासैखौबो आंनि ब्लगाव बरायबाय। ओमफ्राय नै जोंना गार्डेना ओरैबायदि ग्रीन जानानै दं आरोना। ओमफ्राय जोंहा दिनै गामियाव थांनो नागिरदों नालाय लोगोफोर, दायो रेडि जानानै ओंखारबाय। दा न'आव सहैब्ला लोगो मोनफिनसिगोन आरोखि ना आङो। आबैनाव सुबाय नै आबैया फेन गोदान लाबोबाय जोंखौ फैगोन होननायखाय। फेन गोदान लायब्रबथारदों आबैया नामा? जों आबैनाव फैदों। न'आव सफैनानै ड्रेस गानस्लायबाय, बिराद गरम नालाय ओंखायनो बिमानिनो गस्लाखौनो दांबाय आं गाननाया। आंना बिमाना बार गार्डेना। नायदो नै जि गायलायथिजों नै रानजोब्बाय बिबारानो। दाउस्रि आथिङा दा थांबा एसे लांफानांगौहाय आंहा। थख्रबजोब्बाय। ओरैबो दं नै जि मोजां बारदों नै। आरो ओरैबो दंबावोसो नै। आयै जि मोजां बारथारदों बेहा नै। ओरैबो नै बिबारा रानजोब्बायसो नै बेहा। गैला हरै जेबो गैला। सान्दुं गोसा। खान्थाला नै जि थाइदों जा गिदिरखाहाय नायसाय आरो देरबावगोनसोनो बियो। गुदिनिफ्रायनो थाइदों जि थाइखादों। गोजौआवहाय बारा गैया, गाहायावल' थाइदों। गोजौआव थाइब्रैसोल' दङदां। ओमफ्राय नै गाहायावसो रिदां। इसां अमा गग्रायावहाय बोरमायासो दं नै। बोरमासो बेसेबा गिदिर हाबनानै दङ नै। न'नि बोरमा बनानै जाबखो दंखायोहाय। अमा गग्रायानो बननिसो गग्रा जाजोब्बाय। नै अमाया ओरै मानै नै मानै ओरैबो दंबावोसो नै। मोनामदोंहाय। आदार बिबाय होनदां नै मिथिबाय ख्र' होनजोबथारदों। थांसै नै दिन्थियाबो नै दिदिनि खर'आ नै खानाया टाकुलु जाबाय। हमजायानो हनै हंगार होनलायलायो। हनै बेहारो बेखौल' बिब'खौल' खालि बिब'खौल'। मा खालामो आगैया र'? फैसाय खेबथाबायथारो बिदिसो। दे आदै बेलथायनांदों। आयु मानसिफोरा हमखो। बिबार बुथुमदों नै जोंहा। बिबार लांनोसै एसे बिबार। खानायावहाय
बिबार थेबलायलायदों हनै मा होनदों नानिया हनै गोग्लैगोन दा गाखोदो जेनिफार मैथाफोरजों नै न' गोदानावहाय मोजां खाना मोनजायो मालाय आबैमोना हनै मैथाया न' गोदानाव फोदों न'आव थांफिननोसै देलायबाय एसे बिबाजैनि रुमाव बिदा बिबाजै बिबारानो थालिर बागानावसो थायजोब्बाय नै भिडिअ खालामनायाव नङासै मामा रापेलनि न' नायलांसैहाय मामा रापेलनि बिल्डिंखौ नै खिलिब थेबलायलायनाय सिख्ला Babu, Babu, mana mulai madai? Raha, Raha, Joshua baju sini baik. Sana. Nai.